long live, long live, long live. Jai Pipelni, Jai Pipelni. UPPL जुबहाखा युथ सेलनि दिनै बेवहाय एग्जिकिउटिभ मिटिं मसलपुराव आरो फैगौ जि माने समय बेखौहाय जोङो माबोरैहाय जोंनि जे पेरेन्ट हाखा बेखौहाय जों बोरै बेसेबां सापर्ट खालामनो हायो बिनि बेवहाय एक्सारसाइज बेवहाय रायलायनाय जादों आरो जोंनि जि बडिफोर दङ जे पेरेन्ट माने एग्जिकिउटिभ जिखिनि बडि जिखिनि जानांगौ बेवहाय लाइमोनफोरनि गेजेरावनो जोंनि जि आइजो माहारि माने जोंनि माने आइजोफोरखौबो बेवहाय बाहागो लाफैनायनि थाखाय जों बेवहाय जों खामानि मावदों आरो ब्लक आरो प्राइमारि पुर्नांग रुप दाफुंनायनि बे हाबाफारिखौ जों बेवहाय दिनै लादों फैगौ 7 तारिखआव मार्च दाननि जोङो गुवाहाटीयाव जोंनि आसामनि चिफ सेक्रेटारि बिथांखौ लोगो हमनो थांगोन आरो बेवहाय जोंहा किसुमान जोंनि बिटिसि ओनसोलनि जि समस्या बिखेखकरि रन्जन दैमारि बिथांनि जि रिलिज बेखौ लानानै थांनाय इउपिपिएल सरकारा अमित शाह बिथांजों गोबां सावरायदोंमोन आरो बहुतखिनि डेभेलपमेन्ट दंमोन आरो दानि सरकारा जिहेतु जोंनि इउपिपिएलनि पार्टिनि खोथा जेबो खोनासङा बेखायनो चिफ सेक्रेटारि बिथांनियाव जों मेम'रेन्डाम हैगोन मोनबा इस्यु दङ मोनसेया जाहैबाय रन्जन दैमारि आरो 5 आदार्स बिथांमोननि रिलिज आरो जुबिन गार्गनि बिनि न्याय आरो डि भटार्सनि जि समस्या जि मुसलमानानो हक बा बाङालियानो हक जि जोंनि डि भटार्सनि समस्या बेखौ थाबै माने फोजोबनांगौ आरोबाव जि थांनाय समाव जि एसआर जालानानै थांबाय जोंनि बिटिसि हालामाव गोबां मुसलमानफ्रा बेवहाय अबजेक्सन खालामदों बिथांमोना लिगेलि रियेलथार बिथांमोना बेनिनोखा गतिके बेखौबो बोरैबाहाय रिभिउ खालामफिननो हायो नामा जिहेतु एसआरनि प्रक्रिया बन्द थेवबाबो बेखौहाय माबाफोर लामा दं नामा रिभिउ खालामफिनजानो आरोबाव बिटिसि पार्टखौ जों बेखौ फोरमायनो थांनो नागिरदों जोङो लाइमोन गांखंआ आरोबाव मोनसे थांखि लाबावदों जे फैगौ 2030आव जे बिटिसिनि गोदान इलेक्सन जागोन बेवहाय 10टा जि जोंहा डिस्ट्रिक्ट दङ बे 10टा डिस्ट्रिक्टआव 10 जन जोंनि लाइमोननिफ्राय बेवहाय एमसिएलएनि प्रार्थी जों मोननांगोन बेखौहाय जोङो दिनैहाय पेरेन्ट बडिसिम गांसे लाइजाम लिरदों बेखिनि हाबाफारिखौनो लानानै जों बेवहाय सावरायदों